खुलुमबाय। आङो क'क्राझार सरलपारा 2 नं सनापुर गामिनि। आङो बेयो मिडियायाव ओंखारनाय जाहोना बेनो, आंहा बिसि आरो 2 फिसाला फिसाजोबो दंमोन। आङो चेन्नाइआव खामानि मावहैनाया थांनाय 2025 आगस्टनिफ्राय मावहैदोंमोन। बे मावहैनाय समावहाय आङो बिमा-बिफा न'आव गैयामोन आरो न'आव आंनि बिसिजों बिनि बिमा-बिफा आरो फिसाला-फिसाजो दंमोन। नाथाय दा आङो थांनाय फेब्रुवारि 19 तारिखआव न'आव फैनो होननानै ट्रेन गाखोबोदों। बेनि सिगाङाव आं आंनि हिन्जावजों गोबांसिन फन रायज्लायबाय थादोंमोन। बे फन रायज्लायबाय थानायनि उनावहाय जेब्ला आं न'आव फैनायनि सानसे सिगाङाव, आं न' मोनफैनायनि सानसे सिगाङावनो बे न'निफ्राय ओंखारबोदों। ओंखारबोनायनि उननिफ्राय आंजों बे ओंखारबोखालि मोना खनसे रायज्लायनो मोनदों। बे खनसे रायज्लायनो मोननायनिफ्राय दिनैसिम अबाव दं, अबाव थांखो, फनबो रिसिभ खालामा, जेबो फिननायबो हरा, वाट्सएप मेसेज हरो, मेसेजबो रिप्लाय हरा। दा बबे जायगायाव दंहैयो बेखौ मिन्थिया। अननानै सोरबाफोर बेखौ नुदोंब्ला उनावसो आंनि वाट्सएप नाम्बार, फन नाम्बारखौ स्क्रिनाव होनाय जागोन। बेयावहाय आंनो इमारजेन्सि जेसेबां हायो इमारजेन्सि खिन्थाहरबानो जाबाय। बे हिन्जावनि नामा कनिका स्वर्गियारि, सरलपारानि। अननानै बिमाया जेरावखि दङ बेनिफ्राय आंनि थाखाय नङाबाबो फिसाफोरनि थाखाय अननानै फैफिनदो। सिगाङाव जों सानैजों नांलाय खमलाय एसे एनै जादोंब्लाबो बेफोर दायनि थाखाय आंबो क्षमा होगोन। आंबो आंनि फारसे क्षमा होदो आरो आंनि थाखाय नङाब्लाबो आंनि फिसा-फिसौनि सानैनि थाखाय अननानै फैफिनदो। नों जेरावखि थाया आंनि बे बुंनायखौ नुदोंब्ला नोङो गोसो गाबनानै गावनि फिसा सानैखौ गोसोखांनानै फैफिनदो।